तो गाइस नैया बेसर बारि ओरैबायदि समायना मोनसे नुथाय नुनो मोनदों नङा होमबा गाइसमोन। तो नायदो नैया बेसरा खोब बरिया माने बरिया जादों माने न बेयो जाबाय जोंनि गामि, बै जाबाय बाथौ थानसालि, बै जाबाय बेसर बारि आरो आं जाहैबाय बेसर बागाननि बेसर बारिनि आलि आलि गेजेर गेजेर माने। तो खोब समायना आरो तो गाइसमोन नोंथांमोनखौ बयखौबो गोदान मोनसे भिडिअ बरायबाय। तो आङो दायो आदा लाहानाव थांनो नागिरदों माने आयं लाहानाव दिनै माने अमा सावना जानायनि बाथ्रा दोङो। तो बेयाव थांनि ओमफ्राय बन नागिरहैनि। तो नायनाया जि बरिया नांदोलै आयु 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 मा एसे समायना नुदोंलै, मा एसे समायना नुदोंब्रा। तो गाइसमोन नैया जोङो मा खालामदों माने अर नैथिंगालि सायाव माने बेदर दङ, अमा बेदर। तो नैया तामाम अरा रोगो रोगो जादों, अरखिया मजा नांदों आरोखि ना। तो नोंथांमोनखौ गोदान मोनसे भिडिअ बरायबाय। तो नैबे खामबाय गाइसमोन, हांगार जाबाय, नैबे अबस्था गैला माने।